What is the plan after all this? I know. Whoever is the dictating respective cases. Yang tong kelai yang lagi. Kamu sebenarnya bangsa biasa. Kelai sana. Masih masih. Macam kali macam apa? Buat kali kan? Apa ini guru? ऐसे के ना orang kiri kok nggak dibi orang pelan arah ऐसे के ना orang kiri kiri itu arah ऐसे kiri itu tuh ऐसे बात हम लोग सब लोग यही से हमको किधर जाने के लिए जाके काम करना है लंबा लंबा करो नंबर दे दो ओए ना जितना बच्चा दिया बताओ सर ए नो ए बेटा मुझे ना रखो ऐसा ये क्या से ऐसे enggak tangga tuh. Ini bawa gaji berapa? CM ni rumah saudara sudah komplain. Saudara CM ni rumah sudah komplain. Kamu polisi sana je. Then you feel additional time. The additional zero side. अरे जो तो ना आगे यार क्या सुन भी रुपए क्या
Protect the office choices of CEO. I asked for that Rajiv Radian's. Then next choice should be given to Chitata. They follow who they follow. Almost around. और बहुत हाँ वो डिपार्टमेंट रजाखांग जों दिनै डिपार्टमेन्ट को नाबरखे जों चुज खालामो जों डिसिजन हाई लेभेल डिसिजन लाया दं नावखनायसिम बाहाय मातां खाथिनि पहिला नों ओरै एडमिनिस्ट्रेटिभ वो मस्त खाकजाङानि प्रजारावनो आइनि दाखौ फुर्ति पासारावनो जे जोंनो सुजुगुरिया हाबाय दफां पान्दाव सामो गामि ब्ररि मबायो आं सब समय लयाल हेतुनाय आइनि दफां पान्दाव खाकजां दिनैनि जे सल' बाहायके इएमनि मानमानि याबोल' बाहाय फिलिं मातंका दफानि बागै दिनै सामुं थांनानै हिङाव खामानि याबो खोनादि त्रिपुरानि हिस्ट्रियाव आंनो पहिला आं खोना मिडिया पार्सनालिटिस खरसा जार्नालिस्ट गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भनो याकारै इलेक्शन बाचावै भोट बाचावै लोकरकनि सामुं तांनाय हिनि फाइमानि पहिला आं नं खोनाय मा दङ एगादर जतन साइमानो दफानि सामुं जों इलेक्ट्रनिक्स मीडिया फानि प्रिंट मीडिया फानि जर्नलिस्ट जों रिपोर्टर हिसाबै सामुं तां दङ आबो दफानि सामुं कैसे सर्विस मताई कैसे सर्विस महके सर्विस सरकारनि रिप्रेजेंटेटिव अंगै सरकारनि फान पावर न यागति लोकरकनो सेवा खाइमानि ताइ कैसा स्टेट काजे हिंगे आबो बायोबो नि कुनु आसे फेनलाय मंकरै फियाबा आबो हंगे नों फ्रीडम ऑफ स्पीच निनि बाक स्वाधीनतानि अधिकार और हंगे नों ताबो नों बयनो चुबानानि निनि फान तंसा निनि बाजेट तंसा निनि नों चुकसा बयनो बाहायके हामक्राय खायनाय ओ हाम आगेके जों बयनो हाम तामाहाय खाया तामाहाय रिया मन्त्रि तिति तामो कक साया नि जों आगेके जरा सांबादिक जों जतन कक सिलचालाय ताबंगे नरगा न कक सिलचालाय नै हेकेके जों सांबादिक तङै जों लामा हामिया तिप्रासारनि तै हामिया लेख रों हामिया साक हामिया अब हायरकनो जों नगै सिरिगै फैलाय जिन बररकनि जस्टिस मायरकनो सिरिगै फैलाय इनके ताबो खंगे जों फाइगा जों से आबोनि कैसा पार्ट गवर्नमेंट नि कैसा पार्ट में थागा आं खरकसा रिपोर्टर से इनके फियाबाचिनी तिप्रा मथानी ते महाराजनि नाहारमुंतनर जतन सैमानो ग्रेटर त्रिपुरा लैंड ते त्रिपुरा लैंड अबोबाय जों अबोनो जों कम्प्रोमाइज खाया इके हाफाङो तंमाबा डिपार्टमेंट तंमान बिसिंति चिनि त्रिपुरा सारनो जे जों चुबाय मानो विभिन्न दप्तरनि बिसिंति आनो जे दप्तर ताबो पाकजाकनाय आ दप्तरनि बिसिंति तीन त्रिपुरा सारनो जों बाहायके चुबायमान आबोबो जों नायने फियाबा ताबो सामुं तांलायनायनि फासिं जतननि चुबा सुना ताबुक नों तो कैसा जर्नलिस्ट नि ताबुक हाफांग इएम गई फाइका आफुरो जे सामुं तांमा माहाय ताबुक बुसुक जरतै ताङै माननो आबो बाहायके वान सप ताबुक तां सामुं तां थिनिबो सामुं तो कैसा के हाफांनि सामुं तांनानै आबो कैसा सामुं ताइ कैसा के जों लोकरकनो तै चबाचिनि नाहारमुं तो ग्रेटर त्रिपुरा लैंड से आबो चिनि सामुं कत त्रिपुरा सारक 70 বছর মই তৈমাইয়া লামামাইয়া ফেরাংমাইয়া নর যতন সাইমানো চিনি নাহার মুক্ত গ্রেটার ত্রিপুরা লैंड से তরকানাখা जों 3 বছর তৈবিনিয়া लामामाइया फेरांमाइया तंनाय फेबा चिनि नाहार मुंनो जों एचिभ खाइमान खांगके आफरो चिनि जों जतन मोननाय फेबा 80 বছরनो जों दाबो नासिनि फाइगा
जों मा जाया मा नङिया लामा गोरै फिरां गोरै सा खाम गोरै फैया चिनि चबा जों ताबो थामसां लायखा टेबल गरमना थामसा केबलो खाजानि केबलो फिगं खायले के टेबल थामसा खायले फासिंसि जों ताबो थाइम अफ कोर्स हामप्रायनि तांबा जों अवश्य खेने चिनि एडिसिनि फाम तंमान बिसिनि जा चिनि चुगो आवाजों तिब्रा सामनि बागि दोन खायले Hingga tabuk bus kan ni coba tapi kerak nai a message dar lukurok no sanan nai man. हामबाय हमको काम करना है ना अभी काम करना है बस हम पार्टी के रूप में करेगा जो भी प्रेस मीट जो भी गवर्नमेंट का होगा वो उनका मोदी अपना पार्टी का प्लान आपका ये चीज़ नहीं है Bukan supaya tampil. Kamu Chairman